गोजोननायखौ आं गिबियावनो जासिग्रोबाय। क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्पेसियेलि देग्लायहाय 51थि जे बोसोरसालिया जे जथुम्मा बेखौ जोङो खोब गाजा गोमजायै जों खुंफुंनाय जादों आरो खुंफुंजागासिनो दङ। फुंनि हाबाफारि बायदियै जों फिरफिला अरायहोनाय बेखौ जों खालामबाय आरो दिनै जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि लरेन सिस्लारि बिथाङा जोंनि 51थि जे दुलाराय बर' फरायसा आफादनि क'क्राझारनि जे थान्दै मेलखौ बेखेवनानै होगोन। आं आसा खालामदों जे बिथाङा आथिखालनि जे बड'लेण्ड जेंना आरो समाजारि जेंना आरो गुबुन गुबुन जेंनाफोरखौ लानानै बिथाङा खोब जोंनो माखासे साजेसन होगोन। दा क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंहा मोनसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव मोनसे गोग्गोम मोनसे बिहोमा होबोनाय जों दुलाराय बर' फरायसा आफादनि जारिमिनाव बियो दङ आरो बे हिसाबैनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि गासैबो समस्याफोरखौ लानानै दिनै क'क्राझार जिल्लानि जे डेलिगेट बे डेलिगेट बेवहाय जोङो स्पेसियेलि जोंहा 21था जे दालाइसा दखरा आफादफोर दङ आरो बे 21था दखरा आफादफोरनि गेजेराव जों स्पेसियेलि जों हांख्रायहरदों आरो दिनै जों बाहागो लाफैनायाव जों नुदों जे बेवहाय गासै 2000निबो बांसिन डेलिगेट्सफोर आरो थान्दैफोर जों बेवहाय बाहागो लादों आरो बेवहाय जोङो बेखौनो जों रायलायदों मेनलि इडुकेसननि समस्या दानि जे फरायसालिनि जेंना फोरोंगिरिनि जेंना आरो जोंनि मिड डे मिलनि जेंना बेवहाय गोबां जोङो लिस्ट खालामनानै लादों आरो बेवहाय बड'लेण्ड जेंनाखौ लानानैबो जोंहा भारत सरकार आरो आसाम सरकारा जे मोनसे बर' जेंनाखौ सुस्रांनांगौनि थाखाय मोनसे जे दायो जे दायित्व बेखौ लानानै जोङो बेवहाय भारत सरकारा आसाम सरकारजों सावरायनायनि गोबां फिडबेकखौ लानानै जोङो बेवहाय हयथ' सावरायगोन आरो बेनि अनगायैबो समाजारि जेंना जे जौ जुवानि जेंना थास गेलेनाय ड्राग्स जानाय गोबां जोंनि बर' समाजाव ससाइटियाव बे रोखोम मोनसे जेंना दा सोमजिगासिनो दङ बेखौ होबथानांगौनि थाखायबो दुलाराय बर' फरायसा आफादा नारा नाथा गुबुन गुबुन दल संगठनखौ लाफानानै जोङो बेवहाय होबथानायनि जे बेबस्था जोङो लादों बे हिसाबैनो बिनि सायावबो दिनै जों गोथौयै सावरायगोन आरो बेवहाय जों एबसुल' नङा गुबुन गुबुन दल संगठनफोरखौ लानानै जों बोरै लांनो हायो बिनि सायावबो जों गोथौआरि गुवारै सावरायगोन। जोङो मिथिनो मोन्दों जे गुबुन गुबुन बोसोराव साननै एबा बिनि बांसिन सान लानानै हाबाफारि खुंबावो नाथाय देग्लाय सानसेल' लादों बिनि जाहोनखौ फोरमायनो हागोन नामा? क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा जिल्लानि जे जथुम्मा बेखौ जोङो देग्लाय सानसेल' खालामनायनि मेन खारनानो जाहैबाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाव जे सेन्ट्रेलनि मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जे जथुम्मा बियो फैगौ डिसेम्बर दाननि गेजेराव जागोन 20-21-22 अक्ट'आव बे हिसाबै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि जथुम्माया बेवहाय जोबोद गाजा गोमजायै खुंफुंगोनखाय जोङो जिल्ला आफादनि जथुम्माखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जों खुंफुंदों बे सैथो बाथ्रा।